खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो जोङो आइजों आंजों थांनो नागिरदों आगै मटुनि रुमाव मानो थांनो नागिरदों होनोब्ला माने आगैया जोंना एग्जामा 14 तारिखै बायसिगोन आरोना 14 तारिखै बायबाथाय ओमफ्राय 15-16 तारिखसोहालागै बियो न'आवहा थांसिगोन आरोना गुवाहाटीयाव बिनिखायनो जोङो दिनैहाय रुमावहा खबर लानो थांनो नागिरदों ओरैनोथ' लोगो मोनखालायबाय थायो गावबो जोंनाव फैयो बिदिनो जोंहा माब्लाबा ओंख्रिफोर गोथाव संबानो लेंहरब्रबनानै जाहोहरब्रबो आरोना ओमफ्राय थेवबाबो जों दिनैहाय माने थांनो नागिरनाया जाहैबाय एसे आगैनि थाखाय जानाय लोंनाय बुस्थु लांनो नागिरदों ओमफ्राय दा जोङो आइजों आंजों थांसै आरोना बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो सानबाय जिहेतु आं भिडिअ बानायो नालाय गासिबो माने ममेन्टखौनो भिडिअ खालामना लाखिनो लुगैयो खिन्थु सब समावनो जाहैस्लाबजोबा आरोना नै आंना सालायासो थांलायलांला सब समावनो भिडिअ बानायनो माने हास्लाबलाय लाङा आरोना ओमफ्राय दायो नै आइया एसे माबा माबि जगार खालामगासिनो ओमफ्राय आंहा ओंखारखांग्रोबाय नालाय बिनिखायनो आङो भिडिअ बानायबाय आरोना स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मेसेज जानायल' जानो फैबाय थायो बिब' फंबाय होनना भाबिया होमबा जोंखौ खालि कफि लोंनाय सा लोंनाय ओइ आरो माबा मा होनो नोंखौ सोरबा सोंबाय थायो मा होनो मा फरायगासिनो नोंसा गैया ओमफ्राय बेसेबां फरायगासिनो मा फरायगासिनो मायाव थायो बिदि सोंबाय थायो नों खोन्थाया मानो मा फरायगासिनो सालबारि कलेजाव डिग्री फाइनाल इयार इंलिश मेजर नै दा 15 जोबसिगोन ना 14 ना 15 जोबगोन 14 जोबसिगोन ओमफ्राय थांसिगोन आरो बेनिफ्राय सालबारिनिफ्राय बाय जासिगोन माला मानि बायसासो मोनदोंमोन आं मानि नङा ना नोंथांमोना सोरबा नायनो बालायबाय खोमा मानो होनना बुङोब्ला मैयानिफ्राय खालि जानाय लोंनायनि बिदिनो अबावबा कफि लोंनाय मम' जानाय माबा जानाय बेखौनो भिडिअ लाबोगासिनो नालाय सोरबा बाबाय खोमा उपाय गैयाना आं भिडिअ लाग्रा नालाय लानो लुगैयो दिनैहाय जोङो माने आगैखौ खबर लानो थांदोंमोन नालाय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय ओमफ्राय आगैनि रुमालागै थाङासै मानो होनना बुङोब्ला लामाया बिराद लेथ्रा आगैनि रुमथिं थांनाया ओमफ्राय आगैया बुंबाय मा स्कुटि लानानै नोंसोरो फैनो हानाय नङा आयंबो नोंबो सालबारियावनो था ओमफ्राय आं थांगासिनो बिदि बुंनानै माने आगैया जोंखौ सालबारियावनो लोगो हमफैबाय आरोना नै बेयाव रेस्टुरेन्टआव सालबारिनि ओमफ्राय दा जोङो माबा मोनसे जानोसै फैबाय नालाय जानोथ' नांखासिगोन जोंहाथ' आरो बिब' फंबाय बिराद जासुलाखा कफि लोंलाय मा लोंलाय बिदिनो हरनि ओंखामखौ जानोनो हानाय नंला आरो बिदिनो मैयाबो बिदिनो जायासै आं हराव ओंखामखौनो माखौ मोजां थानोलाय दे बेक केमेरायाव लोगोबो मोनखानाय नंला नालाय एबार थांबाथाय ओंखायनो दाबाय जाखानानै ला हायाखैबा आङो खुगायानो फिसा आंना teman lo kan baru ya taruh di kadang di mana mungkin dah kan dia Makasih alhamdulillah karena ini bisa lagi gue yang besar tadi ini besar मैया जाहैदो दिनैबो जाहैदो जागासिनो इसोर दा साथामजों होननानै रायखांथारदों बियो आरो फन हरदोंबा फना नाङाखै आं माबा खालामना लादों दा भिडिअ लाखांबासो लांफानि मैयाबा लांखो जि रायदों आंखौ गावसोर जानानै फैबाय ओमफ्राय आं जेबो लाबाखै Subalang naman. Yung kuha, ito jago na. Kurang tadi. Kurang begini. Pugera. Ini go mana? Nepal ini ke 12 bukan? Nepal mengalir burung ini apa baca? Sudah nih ada ya. Ini gitu loh.
Ini wis lagu sanksi. 그거. Cari itu. Izin Fanani. Oh iya, apa sih? 130 na 120 euro. Mazhab. Biryani. 사제야 그냥. Mazhab. Halo bilang. Iyo sobi nih mani muna. 왜 보강을 되게 놔두고 오면 되구나. 다 먹어야 돼. Kurang lima pasti. Kurang lima babun nang babun pun guna malah lai. Ang natin nen ng ni kurang pang kurang na niya kurang ne mamari potong kali kalau bukan itu. Kenal dia. Dia ya sesuatu nak kurang sesuatu senang kan. Dayo नै न'आव मोनफैलायबाय डाइरेक्ट इसुङाव ओमफ्राय नै दानि बेलासियावनो एवखादोंमोन आरोना इखो नै दा हराव जानो होननानै जोंहा गेसानो जोब्बाय नै गेसा सोलायना होद' गेस जोब्बाय जोंहा सोलायना होद' माबार माजों जागोन जाहा नाखौ माजों संनांगौ नोंनो थान्दा लाबोदोंमोन लोंबाय गोखै जायो थान्दाया नै नाया मोजां मोजांथार माजों जागोन दा नाथुर ना ओमफ्राय आरो मा होनो ना गोरै दे जलदि लगायनानै हो साहाफोर लोंनोबा जाबाय जाबाय दे ओंखाम संनांसिगोन जानांसिगोन दायो नै आंगुर जानोबा हैनो आंगुर खाग्रो ओमफ्राय सुनो हागोन नै नोंनि हाथायखौ आयु गुमैना हाथाया फेरखंलाय होनहरगासिनो सोरबा मिनिनाय दोननाय मानसिफोरा थाइसे हाथाया फेरखं आरोना बेना मोजांसो नुयो आंहा ओमफ्राय बयासो नुयो नोंनि बया नुनायखौलाय मानो नांगौ आंनोलाय आंनि मोजां नुनायखौसो नांगौ आंनो सोलायबाय सिलिन्डारखौ सामफ्रामबो बेखौ गारनानै जाहैबाय थानाय जादों गावखौ लेङो ओमफ्राय लेंबाबो थाङा मिथिगोना सोरबा सानगासिनो मानो दहायबो लेङाखै आरो मानो थगायो फालतुनो थगायलाबायथारो हारसिं जानो लुगैना थाङो नै मायाबो ओंखारबाय आंबो ओंखारबाय ओमफ्राय गावखौबो लेंदोंमोन ओमफ्राय गावहा थाङा गरमथार ओमफ्राय ओमफ्राय गाबोन थांनो हागोन गाबोन जों बिरियानि जानो थांबावगोन आरो खोन्थाना गारबोखाबावदोंसो जागोनथ' आंबोथ' मोनसे गावल' जायो माबा नाङा जालां थांदो गानस्लायनोसै आं गानस्लायनानैसो संगोन होनबा थाइसेबाव गोदैथार आंगुरा हले फाल्तु नङा दे मोजाङै आरो माबा सोबोदलाबायनो हायो फाल्तु मोजाङैनो नाङा आं हारसिंनो दौलायनाङा आं हारसिं हाखायो जानो माजों जागोन जोङो नाखौ सामब्रामजों फुदुंबा गोथाव जागोन खोमा ना जारिजों जानो मोननैनि भितराव मोनसे माबा मोनसे जासिगोन दे जारिजों नङाबा सामब्रामजों फुदुंनाय आलौ गोसा होनानै ओमफ्राय दाथ' नै हर जाबाय दा हरनि ओंखाम संनो टाइम जाबाय आरोना फैनायावनो मोनाबाय ओमफ्राय बिदिनो दसे रायलायबाय बेयावनो जोङो रेस्टुरेन्टावनो दसे रायलायबाय आगैजोंबो एग्जामफोरा बोरै थांखो माखो
ओमफ्रायो दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना आं गोसोआव फैदों जाय भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोना नै बेयाव आं देखायगासिनो ना बेबायदि ग्रीन कालारनि आरोना लाभ हरबानो जाबाय आरोना ग्रीन कालारनि लाभ हरबानो जाबाय आंनो जाय जोबजासिम नायदों बिथांमोना हरबानो जाबाय आरोना ओमफ्राय जाय जोबजासिम नायाखै बेखौथ' मिथिखासिगोन आङो ग्रीन कालारनि लाभखौ हरनाय नङा नैयाव आं जिहेतु देखायगासिनो बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना जाय जोबजासिम नायो जोंनि भिडिअखौ स' आसा खालामबाय आङो बयबो हरगोन होननानै बेखिनियानो दिनैनि भिडिअआ स' बाय बाय बयनिसिमबो